क'क्राझार जिल्लानि DTOआ रोड सेफ्टी एवारनेस हाबाफारि लादों। नंगौ, क'क्राझार जिल्ला DTOआ क'क्राझार सहराव रोड सेफ्टी एवारनेस हाबाफारि लादों आरो बे सांग्रांथि लानाय हाबाफारिया 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइ थामहिनबा दान मोनसेनि थाखाय थागोन। फुराना गारि बाङा सिङा जानायफोरनि डकुमेन्ट्सफोरखौ दानहैयाखैब्ला दाननानै लानो बिथोन होदों। अब्ला जेसेबां फाइन होनो गोनांफोर दं अब्ला नोंथाङानो 75% रेहाय होनाय जागोन। मख'जाथावदि क'क्राझार DTO अफिसार डजेन बसुमतारिया खौरांनि गेजेरजों गारि सालायगिरिफोरनिसिम सांग्रांथि होबावदों दि साफ्रोम मटरसाइकेल गारि सालायगिरिया हेलमेट गानथारनांगोन, नङाब्ला फाइन होनांगोन आरो फोरमानलाइफोरखौ थि लानो थाखाय आरो न' एन्ट्रियाव गारि दोननाय पइन्ट गैया जासे लानो खावलायो आरो गावनि रोंगौथिखौ बाहायनानै समाजखौ गोग्गो लाखिनायाव हेफाजाब खालामनो थाखायबो खावलायो डजेन बसुमतारिया। बेनि अनगायैबो डजेन बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै निश्चय नोंथांमोना नुदों बहाय बेनाराव स्पष्ट लिरनाय दङ। माने सिगां मामोन, सिगाङो बेसिकेलि मटरसाइकेल, 3 हुइलार जेरै टट' माने इ रिक्सा ओमफ्राय टेम्प' बेफोर गारि। बेहाय मा होनदों जे बेफोर गारिनि कागज पातिखौ चेकिं खालामनो नांला होनदों। बे गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सन, माने फाइन गैला। खिन्थु मटरसाइकेलाव मोनसे माबा दोनदों, बार दोनदों, बे जाहैबाय हेलमेटखौ गाननांगौ। मटरसाइकेल सालायबा हेलमेट गानाब्ला खिन्थु फाइना जागोन। आच्छा, बेहाय मोनसे खोथाया जाहैबाय, दा जोङो माने गावनि हुदा, गावनि आखुखौ सोलायनांसिगौ। माने सिगां मामोन, गारियाव कागज गैयाबा पुलिसा हमगोन, बाराद्राय स्पिड सालायोब्ला ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ हमगोन, पुलिसा हमगोन, बेफोरबायदि मोनसे साननाय दङमोन। दा बे दायित्वखौ गारि बिगोमानो होदों गभर्नमेन्टआ, जे बेखौ नोंनो बुजिया, नोंनो बुजि। सासे मोनसे माने इडुकेटेड समाजनि सोद्रोमा हिसाबै नों गावखौनो फिल खालामनो सेस्था खालाम। जेराव नोंखौ नो पार्किं खालामनो नाङा होननानै साइनबर्ड होखादों, बहाय गारिखौ जुदि पार्किं खालामोब्ला बेहाय जाथायदाव उसुबिदा जागोन, पाब्लिकनि उसुबिदा जागोन। बे खोथाखौ गावनो फिल खालामथों। गारिखौ बिराद स्पिडाव सालायोब्ला, सौदावबायोब्ला गावबो माने जोखोम जागोन, थैनोबो हागौ, मालायखौबो सौदावहैगोन, मालायाबो थैनो हागौ। बे खोथाखौ गावनो इडुकेटेड सासे माबा हिसाबै, सुबुं हिसाबै गावनो गोसोआव फिल खालामथों। बेखौ माने सरकारा लुबैदों आरो सरकाराबो लुबैदों, माने जोंबो क'क्राझार जिल्लाफोर माने हान्थामेला बिफाननि जानानै बेखौ जोङो खोब गोसो सिंनिफ्राय खावलायगोन जे नोंथांमोना गावनो माने मोजां आखुनि, मोजां हुदानि जिहेथु रोंखागौ, नोंनि रोंखागौखौ खामानियाव बाहायदो, ओमफ्राय समाजखौ गोग्गो माने खालामनायाव हेफाजाब होदो। बेखौ जों खावलायदों। आरो बे प्रग्रामा जोङो लादों मास मोनसे माने बे फोसावनायखौ मास मोनसे लादों, खिन्थु बे जाबाय थागोन। जेब्लासिम गोदान सार्कुलार ओंखारा अब्लासिम मटरसाइकेल, इ रिक्सा, ओमफ्राय बे साखा खबथाम माबा टेम्प' बेफोरनि एगेन्सै खुनु फाइन दाननाय जानाय नङा। गानाबा हले फाइन दानगोन। जोबोद गोनां फोसावनाय दङ। बे जाहैबाय गावनि गारिखौ सोरबा जुदि भाङासुरायाव हरबायब्ला, बा बिराद गोबावसै मिथिनानैबा जा, बा मिथियैयाव जा, मिथिस' हायैयाव जुदि गोरोन्थि खालामनानै बायहोबाय बा जिहोबायबा, नाथाय बेयो गावनि आरसिखौ जुदि केन्सेल खालामाखैबा, निस्सय बे गारिया बेनि नामावनो दं अफिस रेकर्डआव। मानो होनबा आरसिखौ अफिसनि रेकर्डआव केन्सेल खालामागौ मानि जायनि नामाव गारिमोन बिनि दायित्वआवनो थाबाय थायो। दा हमनानै ला सोरबा भाङासुरायाव हरखांबाय, ओमफ्राय आरसिखौ केन्सेल खालामाखै, ओमफ्राय दा बेखौ चेकिं खालामनायाव नुबाय जे बेना फाइनानो बिराद बुरजा जाबाय। हमनानै ला 1 लाख जुदि फाइन जाबायब्ला
बहाय सरकारा होनदों जे नैबे 2025 सननि 31 मार्चसिम बिनि उनाव जानाय नङा खिन्थु 2025 सननि 31 मार्चसिम 100आव मात्र 25 थाखा होबानो गगोन 75 थाखायानो फ्रि रेहाय थारमाने हमनानै ला सोरनिबा गारिया जुदि स्क्रेपाव हरबाय ओमफ्राय चेकिं खालामनायाव नुबाय जे बेना माने फाइनानो 1 लाख दं बिदिबा बे 75,000आनो रेहाय मोनगोन मात्र 25,000खौ सरकारनि खातायाव जमा होबानो बेनि गासिबो दाय दुसा सेस जोब्बाय आरो दा बेखौ बयबो गारि बिगोमाया मिथिनांगौ बांसिनै बियो माने कमार्शियेल भेहिकेल थारमाने जायफोर गारिखौ सालायबा भारा मोनो बेफोरनि खेथ्रआव बे बांसिन जायो आरोखि थेवबो गारिखौ बायबाथाय आरसिआ केन्सेल खालामनानै लानांगौ बे बयनिबो दायित्व दानि जे गोदान नेमखान्थि बेयो साखा खब्रै गारिनि थाखाय जानाय नङा बे नङा बे स्क्रेपाथ' साखा खब्रैजों खोथा गैया बे जेसेबां गिदिर गारि दानि गोदान आयेन नेमखान्थि बे नेमखान्थिया साखा खब्रैनि नङा माने साखा खबथाम ओमफ्राय मटर साइकेल बे साखा खब्रै ओमफ्राय बिनि सायावबाथाय बे नियम कानुन फालियाबा बेखौ फाइन दानगोन बे मात्र नैबे माबाखौल' होनदो गारि फिसा मटर साइकेलाबो मोनसे थालांदों बे जाहैबाय हेलमेट गानाबाथ' फाइन दानथारगोन बेखौ एकदम सियरखा बेखौ आं गले गले माने खावलायदों हेलमेट गाननानैसो गारि सालायनायाथ' गोनांथार गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमार्जेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलॉजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।